স্যার তিনি যে ককব্রক ফর Roman script no tei nor the setting demonstration kemani aboni tei gisa sama saikhan তিনি 7 জুন সালমারি जों आगोलनि खाख्लाबो नर्थ गेट जिनि नयुमा गानावो आगे कचाम आस्ताबल ताबुंनि बिवेकानन्द मैदान अ जायगा जों सालसानि सिटिन डेमनस्ट्रेशन खालाय तंलायो रोमान स्क्रिप्ट फर ककब्रक जबा एका इजे बदल गुबुन साइमनो जों रोमान स्क्रिप्ट सानैनो जों तेनर सिटिन डेमनस्ट्रेशन जबा खालाय तंलायो तिनी अब बेख्लै रिलेटेड दे तानि हिंकाय तिनी सिमी ककब्रक न तिय कैसा लैंग्वेज मूवमेंट जेंखा जों 50 इयर्स समय 1967 सिमी रोमान स्क्रिप्ट जों जबा खाय फाइलायो जों असो जों जिराय तंमानि जों ताबुक तरय चुगै जाख्रा खाबिका जिनि बाखाय खुरबायखा जाबु जों जिरिखौ मा तंलायो ब्रेक खामजाक माने बखा दुख माने अब डेमोक्रेटिक सेटअप इंडियन कन्स्टिट्यूशन अब गथ' गैया जिनि खुगनि बरक जिनि खुगनि ककब्रक सानाय रकनि बिसिङाव दाबो जाजाय सं दङ इयं जेनेरेशन दङ सुइनाय खायनाय रोजाबनाय जतनो वानसुकुरु जतनो निनि रोमान स्क्रिप्ट सानाय दङ ताइ बगनि लांमानि सालब्रुम सामुङाव थेपाय दङ रोमान स्क्रिप्ट इंगे अपनो गसिया अंनानि कुनो आं तामनो यारंसिन यातान गसिया आं दङ कोन पोस्ट आं गैया गभर्नमेन्ट अपनो गसिना नांगौ इंगे गभर्नमेन्ट गसियानि बागै फिक्लाय तेबो जोंनो जेसखालाय फनो वानजि सुइतेन गसिना दिहिनाय जे जों संनो जे फानखाय दंमानि अब बेलेखा जे तिनि ताब सीबीएसई खालिनि सिमे चिनि बसाबुतिर सीबीएसई ओ आचुकनाय बर नेनि गोबां ताबुक चिनि जिरायखनाय रक बर परि हिंखाय रोमान्स तामनि बनो इंग्लिश मीडियम स्कुल परि हिंखाय ब्रक जे खालि जदि बर ककब्रक एग्रीमेंट ना हिंखाय आइ नेनि आमजक मावो ब्रक बस के सुइनेबा कारण नेनि ब्रक नेनि लैंग्वेज नि चेंज ककब्रक के बक आलदा खालि देशा नेनि बांला सुइथाय मासरुम सानाय असके सुंगाय तामनाय ब्रक सुना सुइग्लाक बार्डन क्लायनाय आल्टिमेटली ककब्रक ता सुनु दिन सामा क्लाय अब गाबो उमाय बले जों जेता शांत रोमान्स के साथ नंगर साबा र जोंनो बांखाय गसिनानै जे बांलाबोनि मा सुइनाय अब उमाया गतेकसन बनायदि ताबुक नेनि कलेज लेभेल यूनिवर्सिटी लेभेल रोमान स्क्रिप्ट ते बांला दितान दङ ऑप्शन दिजाक हिपनो 99% रोमान स्क्रिप्ट दङ तखनि प्राइमरी लेभेल तखनि ताहिम बनो ए माध्यमिक नि क्लास 12 वखै नं बांलाबो मा सुइनाखौ अब बेलेक लायचाया जों यूनिफॉर्म नानो ना सानो ताइचिनि कासि सानमुनो अबका रोमान स्क्रिप्ट ककब्रक जबा जों जबा चेंगरिखा रोमान स्क्रिप्ट न सरकार गसिया सा अबनि फर्मल कन्सेप्ट अफ लेजिस्लेशन नुयासा जिनि मुभमेन्ट अब थाम बसखांमा तंनाय ताइबो कतर उनाय तिनि अब साब्रुमनि सिमी धर्मनगर खुवाइनि सिमी गन्डासरा जत जागा जे नुइचि चिनि दिप्रा दफा दङ जत हदानि बिसिङ अब सयनाय ताइ अब काइसा कतर चबा मै कासानाय आं खाख्लायो इ चबानो केबोताय मथा मांगला ताइ सरकार अबनो बायदं गय जिनि डिमान्ड गसिनानै हिनाय आं 100% आं कन्फिडेंट ऑप्टिमिस्टिक ताइ अबनानि बखानि पुइतो बेलकाम बायसा